मा होनो बिमा ओरैबाय थाबायनांगौ थाबायलाय लागाव लामाथि लाना फैलांलोगोमोन जियानो जा आं बे खावना लाबोनाय भिडिअखौ नोंथांमोननो देखायनि नायदो दे बिमा बिफाया कल हरबाय थाथारबाय नालाय दोनफैफिनदो होननानै खिन्थु आं दोनहैया सानखादों थेवबाबो जेनेबा बिमा बिफानि फनखौ हमदो होननानै आं बेखौ हमबोथारनानै रायलायबाय मोजांनो दा बर्थमान सल्भ जाथ'ना दङ ओमफ्राय दा न'आव थांनानै कल खालामफिननांगौ बिसोरनि बिमा बिफाखौ मा बुङो मिथिला एन्सारा मोजां जायोबाथ' मोजांसै लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर थ' गोदान मोनसे भिडिअआव फिनसे बरायलायबावबाय नोंथांमोनखौ थ' लोगोफोर दाखालि मोनसे खोथा बुंदोंमोन आङो थ' खावना लाबोनाय भिडिअखौ होनो होननाया नोंथांमोननियाथ' बिदि बोला बोसि लाना खारनाय मानाय बिदि भिडिअथ' गैया खिन्थु काराव थिखांना लाबोना आं भिडिअखौसो देखायनो नागिरदों ओमफ्राय माबायदि लोगो मोननाय माबायदि गोसो थोलायनाय बेखौ आं उनाव खिन्थागोन नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ नङाबा मालाबा मोनसे भिडिअ ओमफ्राय खिन्थु बे खावना लाबोनाय भिडिअनि क्लिप्सखौ नायनो होन्दोंमोन नोंथांमोनाथ' बेखौ होनि आं नोंथांमोननो नोंथांमोना नायनानै लादो ना मा होनो बिमा ओरैबाय थाबायनांगौ थाबायलाय लागाव लामाथि लाना फैलांलोगोमोन जियानो जा आं बे खावना लाबोनाय भिडिअखौ नोंथांमोननो देखायनि नायदो दे बिदिबा आं माजों जाहोगोन बिमा नोंखौ इउटुबजोंसो फिसिनो नागिरदों आङो नों बिदिबो भिडिअ नुजायाबा बोरै जानांगौ नायदो लागाव बिउटिखाना लोगोफोर कमेन्ट हरदो बिउटि नंगौना नङा कमेन्ट हरदो आंथ' थाबानो समाया बेजों मोजां आरोना ओमफ्राय आं बर्थमानाव बेखौ लाना फैबाय हाबा खालामनो ओमफ्राय दसेनो दावराव जाब्रबबाय बिसिनाव जेनेबा हरला आंनो ओमफ्राय बियो खारबोनानै फैथारबाय सिरि सिरि आंजों ओमफ्राय लाजिबावबाय मानसिया ओमफ्राय आंहाबो गिबाय आयौ दसेनो मा जाब्रबखो एसे मोजां आं रायज्लायनानै लांनो होननानै फैबाय ओमफ्राय दसेनो मा हरा जाबाय आं हरलामोन आं थेवबाबो जेरैखि जाया लांथारनांगौ खावनानैबाबो होननानै ओरैबायदि गोसा सालायना थांबाय आं कारखौ कार लाना फैखादों आंजों आर्मि बायाबो दङ ड्राइभार हाय होनदों उनथिंबाबो खनसे हेलौ ब्रादार जोंना बेयो आर्मि बाया लाबोबाय खावनानै ओमफ्राय एकदम आं बोरैबा जालाजोब्बाय टेनसन जालाजोब्बाय दसेनो ओइ जेरैखि जाया लांथारगौलां होननानै गारिखौ जै साबायना आङो मोनहैबाय ओमफ्राय बेखौ लामायाव लोगो मोनमारबाय बेबो सोरनिबा गारियाव गाखोना खारबोगासिनो आंजों बिदि आरो घटनाया ओरैबायदि घटना थांबाय माने लोगोफोर ओमफ्राय दाबो न'आव मोनहैयाखै बर्थमानाव जों गारियावनो दङ नै जियानो जा जोङो दायो मोनबोथारबाय मिशन साक्सेस होननांसिगोन नामा लोगोफोर बोरै मोनदों बिमा इउटुबारनि हिनजाव जासिगोन बेबो लोगोफोर उपाय गैया हौवायानो इउटुबार जाबाय नालाय नायसै लोगोफोर जियानो जा मोनबोबाय नारा नाथायै बिराद प्रब्लेमनि गेजेरजों खिन्थु दायो प्रब्लेमा सल्भ जाबाय लामायावनो आं फैनायावनो माने जेनेबा बिसोरनि बिमा बिफायाबो एसे टेनसन जाबाय थागोन नालाय बिदि खालामबा ओंखायनो आङो बे बिमा बिफाया कल हरबाय थाथारबाय नालाय दोनफैफिनदो होननानै खिन्थु आं दोनहैया सानखादों थेवबाबो जेनेबा बिमा बिफानि फनखौ हमदो होननानै आं बेखौ हमबोथारनानै रायलायबाय मोजांनो दा बर्थमान सल्भ जाथ'ना दङ ओमफ्राय दा न'आव थांनानै कल खालामफिननांगौ बिसोरनि बिमा बिफाखौ मा बुङो मिथिला एन्सारा मोजां जायोबाथ' मोजांसै लोगोफोर जायखिजाया आं नै भिडिअखौ बानायना दोनबाय हिनजाव खावना लाबोनायनि मेम'रिस बे आंनि नारा नाथा मोनबोबाय आङो हिनजावखौ थ' बेनो आरो सिटुवेसना लोगोफोर कार एल्ट' लाना थांबावदो आङो हिनजावखौनो ना मा होनो जोंहा खारबोथारबाय बेबो फाग्लिया हाबसिना दंमोन बे फाग्लिया सिगांनिफ्राय नागिरबाय आङो खना खनला आंनि हिनजावा बोरो होननानै दा बेसो देन्जार खनायाव चिरांनि खनायाव हाबसोना दंमोन फाग्लिया बोरैबा नागिरना मोनसनबाय आं बेखौ आरोना लोगोफोर दा बेनोसै दायो आङो हाबा जानो थांगासिनो दे लोगोफोर बेसोमोननो आंनि हिनजावा आंलाय बेखौनो मिथिया सिगां सोरनिबा हिनजाव जानो गोनांखौ गार्लफ्रेन्ड होननानै गोसोथोनो नागिरलाबाय थानाया आंनि हिनजावा नैबेसो नै दासो हमना मोनदां लोगोफोर दे दायो नै जोङो हाबा जानोसै डाइरेक्ट खोथा थगाया खावनानै मोनबोबाय आङो मिशन साक्सेस बिराद गोजोननाय मोन्दों दा बर्थमानाव दा न'आव थांग्रोनोसै लोगोफोर दे थ' लोगोफोर जियानो जा भिडिअखौ नुबाय नोंथांमोना ओमफ्राय फैफानायखौ मानो फैफानाय कमेन्टआव सोंहरदो दे नों मानो फैफानाय
मा साननानै फैफानाय देलाय आंथ' माजों नङा खिथालाय देलाय गुस्थुबाय नालाय फैबाय नालाय फैबाय आं लायनो हा आंसो लायदों नामा आंसो लायदोंनो ओमफ्राय गावबानो खारबोबाय थिउ थिउ सोरबा सेंग्राखौ दमिनारजों दोनो फैलायलायदों ससे न'निफ्राय मा जादों लोगो बेखौ लायनो थांनायाव आरोना बे न'निफ्राय सोरबा सेंग्राखौ लाना फैफादों फैनानै ओमफ्राय दमिनारजों दोनफैहोदों आरोना आंजों ससे ओमफ्राय आं लायनो थांबाय थांनानै आंखौ न'निफ्राय थाङोलानो नों गोख्रै लांफैदो होनबावबाय आं होसोलांबाय ओमफ्राय थ' बेबायदि घटना जादों आरोना ओमफ्राय सोरबा सेंग्रा गामिनि फंबाय सासे बेजों दमिनाराव गाखोनानै फिउ बिरबोदों बेयो आंहाबो थांबाय नालाय कारखौ लाब्रबनानै लाना फैबाय थिखांनानै लाना खारबाय ना मा होनो ओमफ्राय जियानो जा निनि एन्जर हाथाइजोंनो गय जानाया गारदो नङाबा जोंहानि दंखलनि दैया नोंसिनि चिरांनि बायदि नङा बेयो एकदम माराम खाजोबगोन लोगोफोर जोंनि बाक्सा बे तामुलपुरथिंनि दैफ्रा इसिबां साफा नङा दे आइरन थायो दंखलनि दैया ओमफ्राय बे चिरांना मालाय बिसिना दैया साफा नालाय बिसिना गोसोबायदि खालामनो हायो गय जाबाबो ओमफ्राय जोंनाव दा गय जानानै फांफुं खामजाया एकदम हाथाया गोसोम जायो नायनि निनि एन्जर हाथाइखौ दा बेना निनि एन्जरना हाथाया एसे बेजों गयखौ क्लिक क्लिक साफ्लेबाय थायो बियो जियानो जा लोगोफोर मोनबोबाय मानसिखौ खावनानैबाबो ओमफ्राय दा बिसिनि न'आव थांफिननांगौ आरो समबाराव थांगोन नुगोन नोंथांमोना ना मा होनो सोर सोर फैयो फैदो गामिनिफ्राबो सोरबा नायनो गोसोबा औ सोर फैयो फैदो होनलायदो ना मा होनो मानसियाथ' गुफुरखालै जाबजोबो नै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर दे